Good morning. Mai thằng này đúng không đó? Đúng rồi làm xe xe. Abi thì xem phải mall về đây chứ. Đã breakfast làm gì? Sao vậy hả? Tăng dry không này? Cái này dry here. Tăng dry không là na? Okay, let's go. We are getting late because of you, darling. Not because of me, because I told you to get ready early. Let's go. Hello everyone, good morning. ओमफ्राय जों दा थांगासिनो कैलाश कल'नियावहाय आब'आ बेरायनो लांनो नागिरदों आरो जों दा सफैबाय कैलाश कल'नियाव एक्चुअली जों हटेलनि ओंखाम जाबाय थानो बानानैहाय एसे कैलाश कल'नियावनो माने न'नि ओंखाम जानानै फैनोसै होननानै फैनाय जादों आरो शपिंबो खालामनानै फैबाय मडार्न माबानिफ्रायहाय ओमफ्राय दा जोङो बेयावनो संनानै जानानै थांनानै रिटार्न ओमफ्राय शपिं मलाव थांगोन आरो सफैबाय थादों लोगोफोर जों बिराद सिम्पोल ओंखाम जागोन माने दिनैहाय ओमफ्राय नै जों दा माने मा होनो बहलजों दाउजों जानोसै आरो दिल्लीनि बहल बियो फोरला क'क्राझाराव फोरला होनो जोंनि कार्बि आंलंआवहाय बहल होनबासो मिन्थियो बांसिन फोरला होनबा मिन्थिनो नागिरा नै संग्रा सानैया गोथाव संथारदै खिन्थु ओमफ्राय दाउ एवनाय ए दाउ एवनाय औ दाउखौ एक्सट्रा एवगोन ना ओमफ्राय दाउ बानलु बाथोन बेदर संनो थाखाय लाबाय उफ गावनि संनानै जानायनि टेस्टियानो बेलेग ना सो नालाय बयलारखौ जों बयल खालामनानै लाग्रोनोसै माने लकेल चिकेनफोरखौबो जाबाय थानो बाबाय बयलार जानो लुबैदों ओंखायनो फिसा हिन्जावफोर नै अबेनिफ्राय ओंखारफैलाय This is for modern bhoj जालुआ नै इथिंजाय बहल ओमफ्राय इथिंजाय दाउ संगोन ओमफ्राय गोथाव संथार दे एसे बयल खालामना लाखाबाय बेखौ उनना होनांगोन नामा आंलाय दे होमबालाय I'm coming. Why? बहुत भूख लग रही है इतना अच्छा अच्छा मोदोम बाय कोरसे वाव कि गोथाव गोथाव हटेलनि ओंखाम जाया मानो खिन्थु गावनि संनायखौ लुगैखाथारो ना माबा मोनसे जोंनि बर'नि ओंखाम ओंख्रिफोरनि टेस्टानो आलदा आरो जिमान जिबाबो माने ना जोंना Very true. औ नोंखागौखा जि मोदोमनायखाय फैलायबाय आं खेबसेबाव वाव जि टेस्टि हाय अ माय गड बानलु बाथोना ओमफ्राय दोनसै फाइनालि जोंना बर'नि ओंख्रिफ्रा रेडि जाबाय बिथिंजाय दं बिनानाव ओंखाम जाबाय जों जाबायना आब' गोथाव संदों ना गोथाव बिराद गोथाव जादों सानैया संदों जादो दे आब' जानोसै जोंबो दे ओमफ्राय जों बेरायहैनोसै शपिं मल थांसैलाय दिनैबो रुमाव थांनोसै शपिं खालामनो होनोसै आब'मोना फैगासिनो दं बिसोर लिफ्टजों फैगासिनो दं जों नाथाय थाबायबाय आरो सिरिजों एसे थाबायनो लुगैनानै थिगसे जाबायना अ सरि फैबाय था जोंजों लोगोसे बे शपिं मलावहाय मा मलाव हाबखो आं पात्ता मोनस्लाबासै फन रायलायनानै सार्केट सिटि वाकआव फैबाय जोङो दा सार्केटआव HMनि ड्रेसफोरा ओरैबायदि कमफर्टेबल दा आं गानदोंना बेखौबो मैया लादोंमोन आरो HMआवनो बै माबायावहाय मा होनो नोंथांमोनाथ' नुखादों जानो हागौ ब्लगावहाय बांसिन HMखौनो गानो खोमा दिल्लीयाव ना माथो HMल' नुयो आंलाय ना सब श'रुमावनो शपिं मलावनो क्लास खोमा अ आर्ट क्लास सोलिगासिनो उन्दैफोरनि क्लास सोलिगासिनो सानडे ना दिनै उन्दैफोरनि आर्ट क्लास सोलिगासिनो आब'मोना सिङावहाय शपिं खालामगासिनो कोई नहीं
बाइकखौ नायलाय वाव गानबा मोजां नुगोन नायनिफ्राय बेलेग नायनो जारानि गस्लाफोरा बिराद मोजां जायो गाननो कमफर्टेबल ना गोसोआथ' गासिखौबो लाजोबनो लुगैयो नाथाय पकेटआ खालि सोनाया बोरो पिंआ जाबाय जोंना दा जों थांफिनसै हटेलावहाय एसे रेस्ट लाहैनोसै सान्दुंबो गोसा गरमबो बाहेरानिफ्राय एसे देखायनि र' मलखौ सिटी वॉक बाहेरानिफ्राय कुछ बिदि नुयो आरो सिटी वॉकखौ ओरै राउन्ड गासिबो ओरै दा जों थांसै बिराद गरम खिन्थु दिल्लीयाव दै बाबरे बा मानिनांगोन दिल्लीनि गरमखौ खामजोबखानो नागिरो स' गारिया सफैबाय जोंना थांसैलाय हाय दे कफि लांफादो ना मोनसे बाय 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 औ एकदम 6th फ्ल'राव फैदों जोङो दा टप फ्ल'राव एसे गाखोफैदों र' गाहायखौ नाहरनांगोन नायदो जोंनि रुमाथ' बैयाव 3rd फ्ल'राव नायनो हागोन वाव आब' बबेथिं थांखो नै रसमी वाव खामदों दे So everyone नै जों दा पुरा चार्टआव फैदों आरो गोजौआवहाय सुइमिं पुल दं बेहाय नायनो हागोन ओमफ्राय नायदो बिथिंजाय जिरायनोबो हाबाय माने इभिनिं टाइमाव बांसिन मोजां नुगोन आरो लाइटिं साइटिं जेला जागोन बिराद सान्दुं नालाय ओमफ्राय बिथिंबो मा गोसो जानो हाबाय लोंनो हाबाय अर्डार ओमफ्राय नायदो बिथिंजाय सुइमिंआ बेखौ दाहाय दुगैफैगोन जों दा बेलासियाव ओमफ्राय बिथिंबो नायदो नजाराखौ फैयाव थांनोसै आरो ओमफ्राय बेयावहाय दुगैनानै रेस्टबो लानो हाबाय
फ्लोराव फैनानै एसे रिल्स खालामबाय एसे फट' सट' लाबाय ओमफ्राय दा रुमाव थांसै रेस्ट लानानै दाहाय फैफिनसै फर swimming